Wah, kusum kana bata kana. Mona sakala lagi bonje bar. Bata singra size nudu mata. ভাল লাগি আহে না বড়িয়া पूरा मानसिनि भिर नैलाय गाइसमोन दा जोङो लखि फुजायाव दंफैयो आरोखि थ' गोदै गोबाब नुगोनलाय नोंसोरो आदैमोन जोंनि साइडनि सिख्लाफोरखौ नुगोन आरोखि दिनै थ' नोंथांमोननो जेसांखिनि हागोन एसांखिनि सिख्लाफोरखौ आङो देखायनो नाजागोन आरोखि नोंथांमोना स' नायलांबाय थाब्ला नै जों गामिनि फंबायमोनखौ लोगो मोनलायबाय बा ससमानि भाई किमान লৈছে 100 লৈছে বাহ বঢ়িয়া ভাই नैबे ससमाखौ बायनो नांसिगोन खोमालै पसन मथे मोनसे बासिना लांनांसैलै नैबे गोमो नुनायखौ लांसै नामा बैखौ उमुरसपुरि साइज नुनायनि Hey, bundu, hey tu dison itu, hey kula tu dison, oh hey balok tu, oh dison. Hey, hey tu kita losuro, kira kira ke, mana lagi na? Hey salah, kira kira ke? Mata singra size nudu mata, obam. Oh udah deh, lengan kan deh. Enjar singra size nudu mata, asal berbahasa ya toh. Ganna piring sile berapa, anak? Nah, ayo dulu. Ariman kunai nala, apa pegenda. Gosok nungguin tentang mana? Nggak siapa pegayer nah. Karena ya kabe pas kisu udah nina. Nggak gilir karena bukbel ya. Nggak soalnya bela. Ariman, lansi nama. Lana thang mana sih lena? Labai le, bhai mani guna. Angni soalnya model labai erna. Nih panggreba ganggu saya ska. Nih jengna brother lana na kerja ngarki na. Kopi gula ke? Nah. Pesan normal lekhe deh. Gue bisa kah kurai deh, bisa kah? Itu blogger dah ha. Hai kau deh ulok. Hai kau deh. Basi gas ni orang. Hah? Lah. Video benda di sini. Ebar wadian jarkel kurang kili bangun jai. Nabi kau, tidak langni jai nabi tiket lah kau. Terus pasu hazar nabi price kumarna. Namun kerap mana, mereka muni benar. So musim pun ay tarjar na, try kalam tarjar. Besar konjelo je tu na. So naik lembaga tu pula, tentang mana insan sebab. Guys, saat kalam je arna ni kau. Mana cuy kan? Naik sanjay. Deh, 15 টাকা. 15 টাকার কেটে দিব। এটা। ini jadi. Indah না? আমরা ভাইগর আছে। ভাইগর নামরো। বালের পুরা ইয়ার পুরা লইজা মারনো। bola daran na. Gas benda kilogram ra. Bola ke bala phag lagi. Nabi ko pura muda. Itu bukan lang dulu. Betul na? Ya bhai, bhai bunai. Bolo. Mane mun badai lagu langkah na. Ekdom. Langnaini khususau dङ targetआव खिन्थु मुसिबा मा खालामो ना बेखौ मोनबानो जाबाय बाला
pasok nah gimana nomor gimana hah 80 tuh naik Mendam warga berapa? Mendam. Mendam maliknya pasti dia enak nih kursi lo. Apa naik? Lagak wah. Mendai betul nangka. Pasok bam gue. Nah. Gimana? Kotor. Boros. Gimana? Kotor. Eman he. Gel. Lele bagaimana musiko? Negat anglakas narna. Rokok na. Mana zuana lai. Malah deh aha, ngomba. Terus zuana lai zuana. Bayar lagi. Namanya? Aha, namdan nangsikan begau. Aha namdan bahasa. Nangsikan lagi mansberana. So enggaknya. Nih bekel kau. Kebar pre aha namdan je zuana namdan lah. Guys, gimana? Negat hak lagi jalan gimana? Gusam gue panon kayak deh. Zero tuh naik ya. Kok kayak beda gimana? Berjalan. Mana? Mau beda? Gol. Kela alu. Alu yang bener. Laki orang dia ada. Laki dia nama. Laki nomor 0 nama kela. Aku sini deh, bener. Try. Kela. Lagai kana ko. Muna bakla ko saka binalang. Wah, kusum kana batakana. Muna saka lagi bonje bar. Muna saka muna bagila. Ebar last try. Gimana? Muna bagiar. Try khalam tar jin babu. Ebar. Mun benjai. Muna bato gilar. Nama. Jele jena nokdani bos bra. Hei, laga. Nongdani bos berapa deh? Berai. Naik kayak dagil berapa? Dagil enggak? Dah. Enggak, pura saja kadang ada. Naik. Nih, masuk. Jack, sem banyak kadang ada. Sem kak. Nih, di kunia. सबसे ज्यादा ভাল লাগিলা है ভাল লাগি আহে না বঢ়িয়া নে গোরাই নে zebra नुबाय दा same to same नुखायो जेब्राजों जेब्रा same to same नुखायो ओमफ्राय नैबे मैसो ओमफ्राय नै साला केंगारुबाय नै नुबाय दा नुबाय केंगारुबो नैलै फिसाबो मासे दंलायबावोसो नै फिसाबो दंलायबावो ओइ भाइ हुइ अरलाबायबा गिनांगौलै बाला होनलाय नैबे जिराफ हा नै नुबाय नैबे जिराफ नै सिख्लाफ्रा लागायदों नालाय लागायदोंबावसो आसोलफ्रा नै ओमफ्राय मोसौ फिसा नैलै माथो ओइ साइडआव बिराद गिदिर मानसि दं नुबाय वा मानसिया नुबायना नोगोर गिदिरखा बाला हाथाया नुबाय नै वा खोमोना नायजालै नै सेस लागायखादों आसोला हेलायनाय ओमफ्राय नै आरो नैबे ओइ साला मुफुर फिसाबावसो नै मुफुर वाव नुबाय दा नै मुफुरा होद हाथाया देन्जारलै नै बाला थै गलायनाय दङ हाय लागाव आदैमोन नुदों दा हाथाया सेम टु सेम गाबाला ओमफ्राय मेगना नै आव सेम लै वाव सेम टु सेम मेगन नुबाय
र' आरो नैबे साइडआव थांनानै नोंथांमोननो आङो देखायबावगोन मा मा दं मा मा गैया नै लागाव गानदाबाय वेला बोरगो लेट माथो गोलैबाय ओ बेलेन सिखांलाय उठा भाई उठासो उठा गानदाबाय उन्दुलाबायोब्रा दामि बुस्थु ना गंखौनो नैबेखौनो खावजानो गियो मानसिफोरा मिथिबाय ना ए भाई फाइलेसा बुरिथ' आना itu भाई itu आगुवाय दे अलप दामि बुस्थु ना नै बेनि थाखाय देन्जार नै ओमफ्राय लख्राना मोसानो लेखादों बाला आसोला नै नुबाय गोथां बुस्थुआवथ' खाथियाव थानो हाया नालाय दा नैबेखौनो नायदो आरोखि खाथियाव सेम टु सेम नुनाय बुस्थुफोरखौ लेखादों आसोला आदारखौ मोनजाया उदैया आदार मोनदामाखै ना बेना इयो औ नै माथो खाथियाव माथो मख'नासो दंलायबावलै आंनि खाथियावलाय बा नै बै नाय अरिजिनेल नामाब्रा नायदोलै माबाया हाथाया औ बोरै दांनायनि ओइ चाला देन्जार सेम टु सेम खादा हा नै आरो माथो सिंह राजायाव माथो नै नुबाय दा खारालै हाथाया बा पुरा ভাল ना डेन्जार आहे सेम टु सेम बनायचं बढिया औ ओइ नैबे मा फिसा जादों मा बेलाय बुस्थुआलाय हरगोन नामा इउ नै नंगौरा सेम टु सेम बानायदों डेक'रेसना थिगानो बर्थमान गासै थिगानो दंजोबो नैलै मादैमोनखौ नायना ला सोरबा मोन आदैमोन फसायदोंबा औ देखायजोब्बाय आरो बेलाय हनै ना जानो नागिरनाया ओइ बाब माथो दाउबा वाप 2 केजिसो जाखागोनलै सथिबो ना नै आरो माथो मैबो दंलै हाग्रा अरनबारि गेजेरनि मैया मै फालांगिनोलै नोंखौ नुबाय हा ओइ आथिङा माबा लिंग्रिसो फिसा जानो हाबावगौ नालाय बेलाय फिसा जानो हाला बेयो बुन्दा लानो हाला ओइ नै माथो आरो मासेबाव नै मोसौ मैया बे नाय अरिजिनेल नामब्रा खै केजिसो ओंखारगोनलै मथा मथ 30-35 केजि ना औ जरालै आदैमोन नुबाय ओइ साइडआव पर्दा होगासिनो आरोखि ना जोङो पर्दाखौ नायनो बारा इन्टारेस्ट नङा जिहेतु ओंखायनो जोङो पर्दाखौ नायाखै आरोखि